Good morning लोगोफोर जोंहा नै बड'यैनो थांनोसै दा नङाबा बिराद मानसि जागोन ना नै बेखौबो लाबोफाबाय आं फंबायखौ आदानिखौ होना होनोसै मानसि गैया नालाय ओंखायनो बेखौ लाबोबाय आङो बैसोआथ' जायाखैमोन बेहा अब्लाबो लाबोबाय आङो जोंनि गोसो मथे चइस खालामनानै होबोसिगोन आरो जोङो ना गोसो बायदि होनोसै जेबोथ' मोनखाया जोङो बायदि होगोन जों आइजोफ्रासो सेस बायजाजोब्बाय एसे ओरैनो एसे ओरै थिखोना हो लामाखौ नुहुरनाय बायदि थांगासिनो जों एबार जोंना गामि खाथियावनो जाबाय बहुत सेन्टारा नङाबाथ' जोंना सिगाङै गोजानावसो जायोमोन एसे जोंनि गामिनि साहा एबार गोजांदों माथो ना अखा हानानै फुङाव थांनांगौ नङाबा बिराद मानसि जायो थांसै दे हनै थाबाय थाबाय थांगासिनो दङ एसे मानसिफोरखौबो देखायहरदों उननिखौजाय साखावनि ना एसे साखावनि होनो मानसिफोरा जमा जाजोब्बायानो खोमा आदाया सानै दं आरो ना ओमफ्रायो आदा सासेनिखौ होहैसिगोन आं बेखौ आरो सासे दंबावो आं दा होनानै लगे लगे खोमोरनानै दा बेलासियाव खनसे होफैफिनबावनोसै आरो ना आङो आदानिया गांनै फैयो माबाया लिस्टआनो भटार कार्डआबो गांनै बे सानै दङ ओमफ्राय जोंना गांनैखौनो जाहैयो आरो सासेनानो गांनै फैखायो आरो सासे दंबावो बारा मानसि गैया दे ना अरे पस्ट खालामथ'लाय बैयाव सोना दोनथ'लाय पस्ट खालामनो मोजां बैहाय आं नै सिं जमा जमा जाबाय